जों खोनानो मोनदों आरो खौरां बिजोङावबो नुनो मोनदों जे बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां रोनगोरा नार्जारी बिथाङाबो एनअसि हरदों डिउरिं हिज टेन्युर गावनि बे खुंनाय समावहाय फरायसा आफादनि आफादगिरि जानाय समावहाय दा बेफोर बाथ्राखौ लानानै जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव माखासे प्रश्न सिखाङो गोनो गोथो सिखाङो थार बाथ्राखौ नोंथां सारनाव मिथिनो लुबैनानै आं कल खालामनाय जाबाय सारा बिनि सोमोन्दै इलाबरेटलि फोरमायहरदो जाहाथे रायजो राजाफ्रा मोजाङै बुजिनो हानाय बादि। हामबायसै गिबिसिनथारावहाय नोंथांखौ आरो नोंथांनि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमनिसिमबो जों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसाम सरनाव इउटिउबनि जानानै गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोयो। खोथाथ' दा बे बार्निं इस्यु ओमफ्राय आं नोंथांनि कुइसनखौ होनायनि सिगां माखासे जेनाखि जोङो इउटिउबआ जोङो मा खामानि मावखो बिनि सोमोन्दै बेखौ सर्टलि आं बुंग्रोनो सानदों आरो। दा जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनि जानानै आङो 10 बारसे आउट अफ इन्डिया इउएनअनि प्रग्रामावहाय बाहागो लाहैबाय। ओमफ्राय बेवहाय अलरेडि जोंनि जेनाखि हानि समस्या ओमफ्राय जोंनि थागिबिनि समस्या प्लास बिनाखि जायखौनाखि नन इन्डिजिनास बिसोरखौ इन्डिजिनास हिसाबैहाय दा जोंनो बुंदों ट्राइबेल खिन्थु बे इन्डिजिनास नन इन्डिजिनासनि खोथा दं नालाय बेखौ लानानैहाय जोङो अलरेडि बुंबाय भारत सरकार आसाम सरकारा नन इन्डिजिनासखौनो बिसोरो ट्राइबेल स्टेटास होनानैहाय इन्डिजिनास बानायनो नायगासिनो दं होननानै जों अलरेडि बे बुस्थुखौहाय रिपर्टखौ होजोब्बाय आरो डिटेल्स इन्टारनेसनेल लेभेलाव बेखौहाय जोङो मोनसे इस्यु थागिबिफोरनि इस्यु हिसाबै बेखौ आं अलरेडि रिपर्टखौ होबाय। दा नोंथांनि जेनाखि कुइसन सायाव आं बेखौ बुंनो सानो जे 1996 नोंथाङा जे खोथा बुंदों बै समावहाय आबसुनि दैदेनगिरिया रोंगोरामोन आक्रासुनि दैदेनगिरिया बिस्वजित रायमोन। बिसोरो जयैनो मोनसे एग्रिमेन्ट खालामलायदोंमोन आरो बे एग्रिमेन्टआ जाहैबाय माने आबसुनिफ्राय बा रोनगोरा बिथांनि दैदेननाय आबसुनिफ्राय राजबंसि बा गुबुनफ्रा एसटि मोनोब्ला जेबो अबजेक्सन गैया होनना बुंनाय सापर्ट होगोन ओमफ्राय प्लास आक्रासुनिफ्रायबो मोनसे खोथा बुंनाय दंमोन बे एग्रिमेन्टआव जे बर'फ्रा बा आबसुआ बर'लेण्ड मोनोब्ला बेवहाय जोंहा जेबो माबा गैया अबजेक्सन गैया जों सापर्ट होगोन ओरैबो सापर्ट होगोन ओरैबो सापर्ट होगोन बेबायदि माने लिरनाय दं होननानैहाय माने बे रिउमार जादों आरो बे बुस्थुखौहाय आं नङा बे दानिनि चिफ मिनिस्टार आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर बिश्व शर्मायानो गावनो बेखौहाय बे 2018 सन आंनि सना एसे ओरै जानो हागौ डेटखौबो आङो बावबाय खिन्थु बेबायदि बै समावबो जादोंमोन एसटिअ एसटिपि एसटिअ एसटि हिल्स होननाय बै समावबो बे सयगुरु इउनिभारसिटिनो एसटि होनायनि थाखाय आसाम सरकारा मोनसे माबा बानायना होदोंमोन कमिटि बै समावहाय सर्बानन्द सनवालनि सरकारमोन सर्बानन्द सनवाला चिफ मिनिस्टारमोन आरो एसटिअ दंमोन बेवहाय बेवहाय एसटिअ जों दा प्रेजेन्टआव जेरै एसटि भि होनदोंना येस भि बै समाव एसटिअ ओमफ्राय दा बिसोरो हाइ लेभेल मोनसे मिटिं खुंदोंमोन आरो बे जनगोष्ठी 6 जनगोष्ठीजोंबो रायलायदों ओमफ्राय एक्जिस्टिं ट्राइबेल थाखानाय ट्राइबेल बिसोरजोंबो रायलायदोंमोन दा प्रथम रायलायनाया जाहैबाय बे कमिटिया कमिटिनि मेम्बार्सफ्रा ओरैनो फार्स्टआवहाय चेयारमेना जाहैबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बै समावहाय माबा इडुकेसननिफ्राय मा होनो हेल्थ मिनिस्टारमोन दां जुदि आङो जुदि माबायाव भुल खालामाखैबा आरो ओमफ्राय बिथाङा चेयारमेन
ओमफ्राय ट्राइबेलनि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै चन्दन ब्रह्म दंमोन बेबो मिनिस्टारमोन ओमफ्राय जोंना बै ट्राइब्सनि माबायावहाय पल्लभ लोचन दास बिथांमोन ओमफ्राय जोंना बे आहमनिफ्राय तपन गगৈ बिदिमोन आरो ओमफ्राय राजबंशीनिफ्राय सासे मिनिस्टार दंबावोमोन आं बिनि नामखौ बावबाय दा नै बिसोरो हाइ लेभेल मिटिं खालामनाया गुवाहाटियावहाय ट्राइबेल संघ सिसिटुआ आरो बै समाव सिसिटुआखौ दैदेननाया बे आदित्य खाख्लारि प्लास प्रमद बर' ओमफ्राय लरेन्स प्रमद बर'आ बे समावहाय आबसुनि प्रेसिडेन्ट ओमफ्राय लरेन्सआ जेनेरेल सेक्रेटारिमोन आरो दा बे मिटिङावहाय आंबो बोरैबा इउटिअनि जानानैहाय बे मिटिङाव हाइ लेभेल मिटिङावहाय आंबो बाहागो लानो मोनदों आदसा बावनो आंबो मिथियामोन जे आबसुआथ ओरैबायदि एग्रिमेन्ट खालामनानै दोनखादों आक्रासुजों खालि प्रमद बर'आ प्रटेस्ट खालामदोंमोन प्रटेस्ट नङा खालामदों ओमफ्राय लास्टावहाय खोथा ओंखारबाय बिश्व शर्मा गावनो बुंबाय नै ओरै लेखानो दङ नै एग्रिमेन्ट उमुक सिगनेटरि नोंसोरनो दिनैहाय एनअसि हरबाय बा एग्रिमेन्ट खालामलायनानै अबजेक्सन गैया होनबाय खिन्थु दिनैहाय मानो नोंसोरो बेबायदि बन्द'कल होलायखो माखो होनदों आरो खालामफिनखो औ ओमफ्राय माबोरै नोंसोर प्रटेस्ट खालामगासिनो दं होननानै दा बेखौ बुंदों बे आङो एकदम लाइभ उइटनेस आइ उइटनेस ना सार एकदम लाइभ आंबो प्रेजेन्टमोन बेनिफ्राय बैयावहाय जाय सिगनेटरिमोन बै मिटिङाव एटेन्ड जानाय बयनिफ्राय मार्कुस बसुमतारी होननाय सिगनेचार दङ बे लेखाखौहाय सरकारनियाव आखि खालामना ओंखारगोन दानो सोरबा माबा माबि बुंनो हागौ बेवहाय जोंना प्रमद बर' बिथाङा प्रेसिडेन्टमोन ओमफ्राय लरेन्स बिसोरो माने मोखांसो मोनसे जानांदों आरोखि बै खोथाखौ दिहुननायावहाय बेखौ बयबोजों लेखा बिदि दा नेक्स्टआवहाय नोंथाङा आरो बुंबावदों एनअसि हाग्रामा बिथाङा बिटिसि चिफ हाग्रामा सारा बे एनअसि हरदों बा बिपिएफ पार्टिया एनअसि हरदों बा सोरबा इउटिपुला एनअसि हरदों बिटिसिनिफ्राय बे जेबो खामानि गैया दै एक नम्बर खोथा बिसोरो एनअसि हरब्लाबो हराब्लाबो एनअसि हरखांनायनि उनावबो ओजोंहाय बिसोर जे एसटि मोनगोन खुनु गेरेन्टि गैया ओमफ्राय बिसोरो एनअसि हराब्लाबो हजोंहाय माने आरजिआइनि क्राइटेरिया मथे बिसोरो जे एनअसि हना मालायनो बिसोरनो एसटि होनाङा होनब्लाबो बयबो सोलिहैया बे खोथाया बेनो एक नम्बर खोथा बेनो दा बर्थमानाव बन्द'गल जानायनि मेन खोथाया बे नालाय ना सार बेखौनो बे बुस्थुखौ बयबो माने मिथिनानै लानाया मोजां आं बेखौनो बुंदों दा जोंनि बिटिसिआ मोनसे स्टेटनि गेजेराव थानाय मोनसे माबा काउन्सिल फिसा काउन्सिल मोनबा डिस्ट्रिक्ट मोनबोमोन सिगां दा मोनबा दा बिनि चिफ सासेया माबा दा जायहा सालायदों बे पलिटिकेल पार्टिया एनअसि हरनाय लोगो लोगो जे दासिमबो दिल्लीनि पार्लियामेन्टआ बयबो मानिजोबगोन बे नङा मानोना खारना जाहैबाय मेन खोथायानो जाहैबाय क्राइटेरिया फुलफिल खालामनांगौ माथो बे मोनबा क्राइटेरिया दं बहाय सोर मोनथावथाव बिसिबा मेन खोथाया नोङो आं सोरखौबा नोंथांखौनो बुंबाय बे बिथाङा जोंनो बिराद गिदिर इउटुबार माबा जाहैबाय बेखौहाय जोङो इउटुबारनि चेयारमेन बानायनांगौ होनब्ला बे सोलिगोन नामा संगठननि सासे फिसा मानसि जानानै थिग बेबायदि आरो खोथाया आं एग्जाम्पल होदों दे प्रसेसजों थांनांगौ जाहैबाय प्रसेसजों थांनांगौ दा बहाय बिराद दं पार्लियामेन्टआव पास जानांगोन आरजिआइनि रिपर्ट मोननांगोन क्राइटेरिया फुलफिल जानांगोन संबिधानाव मा लिरनाय दं बेखौहाय फुलफिल खालामनांगोन दा जोङो बेखौनो बुंनो सानो नोंथांनि चेनेलनि दारै दिनैहाय प्रटेस्टखौ जों खालामनांगौ नो डाउट प्रटेस्टखौ खालामनांगौ खिन्थु प्रटेस्ट खालामनायनि नामावहाय सोरखौबा दुसिनाय गावजों गाव नांलायनाय बा जोङो मोनसे भाइलेन्ट पन्था लानानैहाय भाइलेन्सआवहाय जोङो बे बुस्थुखौ थांनाङा प्रटेस्ट खालाम बयहाबो राइट दं डेम'क्रेसि कान्ट्रि नालाय एभरिवान हेज राइट टु प्रटेस्ट
Yes, yes. Oh, sir. Everybody has right to Oh. protest. दा थिग बेबायदिनो everybody has right to demand. Oh. थिग बेबायदिनो बिसोरबो डिमान्ड खालामथों जोंबो प्रटेस्ट खालामनांगौ खालामबाय थागोन खिन्थु बियो नन भाइलेन्स जानांगौ आरोखि दा मोनसे खोथाखौ जोङो बेखौबो बुजिनांगोन दिनै मानो जोंनि लिडारफ्रा माखासे मानसिफ्रा स्रि दिनैहाय मानो सोरबा एनअसि हरदों मादों ना बयबो हरदों मादों बयबो सापर्ट दिनैहाय जोंना लिडिं माखासे ट्राइबेल अर्गानाइजेसनफोर दं बिसोरखौ आङो नांख'वा बिथांमोना बय एनअसि हरदों थिग बिसोरो मा होनदों 6 कमिउनिटिनो माबा एसटि होयोब्ला जोंहाजों जेबो खहा जाया एसटि कमिउनिटि जायानाखि 14टा जाति दं एक्जिस्टिं एसटि कमिउनिटि बिसोरजों जेबो खहा जाया अब्ला जोंहा एक्सन गैया होनना बुङो खिन्थु दिनैहाय बिसोरो मानो बुङा जोङो 5,000 जन थैबाय बड'लेण्ड डिमान्ड खालामनायाव ओमफ्राय बहाय बे डिभाइड आसाम 50-50 जों लोगोसे दोंनायाव वान अफ दा मेन डिमान्डआ मामोन कार्बि आंलंआव थानाय बर'फोरखौ मा खालामनांगौ एसटि हिल्स होनना स्टेटास मोननांगौ बिसोरखौ मानो बावलाङो बिसोरो बिथांमोना दा बेखौ जोंल' बे खोथाखौ बुङो आरोखि दा जों इउटुबआ बे खोथाखौ बुङो ओमफ्राय दा जोङो स्टेट उइदिन बेथ' कार्बि आंलं मा जोंनि स्टेट आसामनि जोंनि स्टेटनि गेजेरावनो थानाय एसटि हिल्स बिनाय थागिबि मानसि बेखौनो बिसोर होआखै 5,000 जन थैलाबो दिनैहाय बै बिहार उड़िसानिफ्राय जायखौहाय झारखन्डनिफ्राय जायखौनाखि लेबार हिसाबै लाबोनाय बिसोरबो दिनै होनो नागिरदों जोंजों सेम स्टेटास दा बिदि खोथाखौ लानानै जोङो अलरेडि बेफोरखौ इउटुबनि जानानै आं बुंबाय ओमफ्राय बेखौ जोङो आयेन गथ'फोरनो नांगोन ओमफ्राय बेखौ फार्स्टआव जोङो हाइकर्ट सुप्रिम कर्ट नेक्स्ट इन्टारनेसनेल कर्टआव जों थांगोन आरो ओमफ्राय गासैबो बै इउनाइटेड नेसन्स पार्मानेन्ट फराम फर इन्डिजिनास इस्युस बेवहाय जोङो बेखौ प्लेस खालामखाबाय अलरेडि ओमफ्राय बेखौ सानसे ओरैबायदि जागोन बेनि उनाव जों दा सारमोनहा खुनु प्रकारै बे एसटि जानायखौ खुनु गनायनानै लानाय गैया बे सोर सरकारजों जिरायनानै रायज्लायनानै मा खालामबाय थाथों खिन्थु जोङो बेवहाय न' कमप्रमाइज मानोना जोङो दानो एसटि मोननानै सिरि थायोब्ला माखासे लिडारफ्रा जोंना कररपति जानो हागौ बा माबा मोनसे सुबिदा मोननानै माबा डेभेलप जानो हागौ खिन्थु जोंनि जाथि एसटि जेसेबां दं जोंनि लेन्ड राइट्स जों बेखौ केयार खालामनांगोन बिसोरजों खहायाथ' जाखाथारगोन ना सार बिसोर मोनोबा हानि जेनाखि हानि मोनथाय बिसोर बहाय थानो मोनगोन बे हानि राइट्सखौ जों बिसोरजों हास्लाबनाय नङा ओमफ्राय दानो नोंथाङा नायला नुगोन राजबंसि ओमफ्राय जोङो आहम बे IPS ACS IS डक्टर इन्जिनियार सोर दासिम दं दानो नायदो बुजिगोन ओमफ्राय कटन कलेज बादि जेरावनाखि इन्जिनियार डक्टर फरायनाय बेवहाय सोर बांसिन स्टुडेन्ट दं जोंना एसटिफोरना 10टाल' माबा थायो 110 जनल' ओमफ्राय जोङो जाथिया बेसेबां 14टा दङ प्लेन्स हिसाबैहाय जोङो मोनब्रै जाथिया मोनखाया जों मा मोनो 10 जनल' मोनो जों माबोरै बिसोरजों कम्पेयार खालामनो हागोन बेनिखायनो आङो नोंथांनि चेनेलनि दारै खावलायदों जोंनि पलिटिशियानफ्राबो साननाङा जे बिसोरखौ एसटि हरला गावहा पलिटिकेल लाब जागोन खिन्थु मोनसे खोथा बेनो जै बिसोर एसटि मोनबाय सासेबो एनसिएलए देरहाया सासेबो जोंनि MLA देरहाया सासेबो जोंनि MP देरहाया ओमफ्राय मा जागोन बे BTC-खौहाय जोंना 5,000 जन थैनायनि मोनसे फिथाइ मोनसे एन्सार मोनसे फल मोननाय दा बेखौबो गुबुनासो सालायगोन दा बेनिखायनो आं नोंथांनि चेनेलनि दारै आरोबाव खनसेबाव खावलायो जोङो गावजों गाव बिदि ओरै बुंलायालासेनो जयैनो बेखौ माबानांगौ गावजों गाव ज' जानांगौ मानोना जेरानाखि बे 6 जन अगस्टआ एसटि मोनगोन
नों बिजेपि नोंखौ सहाय खालामगोन, नों बिपिएफ बेखौ सहाय खालामगोन, बा नों इउपिपिएल नोंखौ सहाय खालामगोन बिदि नङा। नोङो एसटि नंला, बिसोर एसटि मोननाय लोगो लोगो नों सोर, नों बिजेपिनि जानो हागौ, नों इउपिपिएल जानो हागौ, नों बिपिएफ जानो हागौ। बेवहाय माने बर' जाथि बा एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा बेवहाय फात्ता मोननाय नङा।